চবকো দেখাই আছো চবকো দেখাই আছে এই দাদাৰ দোকানত আমি কুৰ্তা কিনিব আহিছো অ দাদা অলপ হাই হেল্ল কৈ দিয়ক দেখাই নাই আপোনাক ইফালে ইফালে হাই কম দামত দিব লাগিব এনে হাই বুলি ক'লে নহ'ব हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ नोंथांमोननि सिगां आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जादों आङो दा बेलेग जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर बोरायबो थांगोन आरो मा होनो उजाला आसनि ना मा आसनि मोनथाय बावबाय आङो दा बेयावनो थांनो नागिरदों आङो थारमाने गेस फ्रि होगासिनो आरो एप्लाइ खालामनो थांनो नागिरदों आङो बेखौनो उजाला आसनि ना मा होनदोंमोनथाय बावगारलायलांबाय माबा गेस फ्रि होनाय आरो आं बेखौनो दा एप्लाइ खालामनो थांनो नागिरदों मानपारा होननाय जायगायाव एजेन्सिनाव थांनो नागिरदों आरो अफिसाव ओमफ्राय जायोना जाया नायनोसै एसे सरकारनिफ्राय ओरैनो फ्रि मोननाय बुस्थुखौलाय अबाव नागारनो ना आंबो ट्राइ खालामनोसै गोरिब मानसि लोगोफोर ओरैनो फ्रि मोननायखौलाय आरोना एप्लाइ खालामना नायनोसै रेशन कार्डआबो जाबाय नालाय रेशन कार्ड नांगौ ओमफ्राय रेशन कार्डआबो जाबाय मैया फार्स्ट मायाव मोनबाय जोंहा ओमफ्राय 10 किल' सानैजों बाबानि नामाव थिथ'वाखै आधार कार्ड गैयामोन नालाय दासो गोदानै सोनानै होबाय ओमफ्राय नांगोन आरो टाइम एसे ओमफ्राय आयुष्मान कार्डबो बानायनो होदों आं बेखौबो लानानै फैनांगौ ओमफ्राय आरो बेनि उनावबो मोनसे खामानि दंबावो आरो मोनसे गोदानै गद दानो नागिरदों जों नोंथांमोननि सिगां आं दाख्लै बावै बुंदोंमोन ना बुंनायानो जालायलांला बेनिनो ओमफ्राय सिल स्टाम्प बानायनांगौनो ओमफ्राय माबा बानायनांगौनो आंनि खामानिखौ मावनानै फैग्रोनोसै बेनिफ्राय सिल स्टाम्प बानायनो थांगोन सासे लोगोना जाथ'वाखै आरो ओमफ्राय आरो गरसुगावबो थांबावनांगौमोन नायनोसै मा जायो बिदिब्ला नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर आङो दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै बोराया सिगाङाव दंहैयो आङो दा थांबाय थानोसै टाइमाबो 11थायानो जाबाय थांसै दा जायोना जाया नायनोसै अफिसाव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दा बेयाव बन्द' खालामथ'दोंनो HP आरो ओमफ्राय भारतआव होगासिनो दा बन्द' खालामथ'दोंनो दा बे मासनि लास्टआव खुला खालामनो हानाय होनदों ओमफ्राय मा जायो नायनोसै ओमफ्राय दा भारतनिया बै माबायाव टिला जोंहानि बाबानि स्कुल खाथियाव आरो एसे गोजान जायो बेनिखायनो बोराया बेयावनो खालामनो होनदों ओमफ्राय बेयावबा माला जायो मोजाङै सोंनानै लानोसै दा आंगुर लानो नागिरदों लोगोफोरनो आं बाजारावसो फैबाय दे मुग आधा किलो किमान 50 टका खर' खर'थ' दिबा हा बेसे डाঙर डाঙरखौ निदिबा जोंहा बाबाया आंगुर जानो होननानै गाबख्रावगासिनो ओंखायनो लांफैदों आं बाजाराव नै लाफा लांफैदों आं लाफाया बेसे मादै 10 टका हरलाय मुथानै मोजां मोजां नायनानै ओमफ्राय दुन्दिया बेसे दुन्दिया हर ओमफ्राय बुथुवा गैया बुथुवा लाफा लानोसै लोगोफोर लाफा आंना बाजाराव फैबाथाय लाफा लायाबाथाय जाखाथारा ओमफ्राय दिनै आंना खामानियानो जायासै दावदै जानानै फैनायखायनो जायासै दावदै जाबाथाय खामानियानो जाथारा ओमफ्राय फेब्रुवारि लास्टआवसो जागोन होनदों नायनोसै दुन्दिया खादों दुन्दिया खानो हायाखै लाफा लाबाय बुथुवा लानोसै ओमफ्राय लाफा लाना थां लकेल मैखुन हरनाय आंना फसे आंना बाजाराव फैबा मैखुन आरो लाफा लाङाबाथाय बाजारा कमप्लिट जाया लकेल मैखुन लकेल नङा बियो बान्दा कबिया लकेल थास' बेसे इनि थास' मोजां मोजांथार 20 टाका मोननो थांला दा थास'खौ मादै मोना माबानिफ्राय फैयो धुपधारा ना धुपधारा सालायानो जालायलाङा लकेल मैगं लानानै फैयो ओमफ्राय बै मादैया गरसुंनिनो खोमा जायालै आं सिंखावरि नायनायनि एंखावरिखौ
लखबलाय नाङा दे खारगोन ना एंखावरि नै सिगांसो उन्दैयाव गामियाव जि हमसोयोमोन जोङो मा गोथाव मोनो माबा खाख्राव बोरैबा राखावरासै नांथालाबायोसो माथो फन फैगासिनो नै बिबारा जा मोजां मोजांथार बिबार लांनो आङो नै बेखौ लांनो नागिरदों आं नै मा बिबार এইটো ফুলৰ নাম কি দাদা केलेंसुरा केलेंसुर आं दाख्लैयो माबायावसो नुदों सासे आब' बिबार बागान होनाय इउटुबार सासे आब'नि बागाननिफ्राय नुदों आरो आं बागानाव गोजा गोजा दे किमान গৈছা 30 टका दिम दे 30 टका दिम नै बिदियाबो दंमोन आंना गाज्रि जाजोब्बाय लांथ'ला दा लोगोफोर आङो दा नতুन बस्तियाव मोनफैबाय आदानि दखानाव जिरायगासिनो ओमफ्राय जोंना बोराया फिसालाखौ स्कुलाव लायनो थांदों न'आव मैगंफोरखौ हरफानोसै ओमफ्राय लोगोआबो दासो फैगासिनो न'निफ्राय फैगासिनो माने फैथ'वाखैनो दा आङो गोजौआव गाखोलांला बेयाव नेबाय थानोसै मालाय आदाया दाउबो दानो गय दखानबो होयो तेजपातनिबो बिजनेस सारावफाले बिजनेस माव दोनथ'गोनलै फैसाखौलाय बिदाबो बिबारबो फानदों नै मालाय बिबार लाबोनाय तेजपातनि बिजनेस ओइ दखानदार ओरै फै मेथाइ जानो आङो मेथाइ फ्रियै जाहोनांगोन दिनै बाखि दङ जाहोनो दं आदाया दिनै आंनो जाहोनांगोन बा आंनि बिबारखौ जि आराम थिखोनानै दोनदो तेजपात हर आंबो पेकेटसे आं लाल सायाव होनानै लोंनो बिराद मोजां मोनो बेखिनियावनो थाइबा आरो थाइबानि पेकेटनि हर आंनि भिडिअ नुजा दिनै हलसेलार हलायसो नामा नै आंना मैगंफ्रा लाफा लाइथ' गैया मैखुन आंना बाजाराव थांबा मैखुन आरो लाफाखौ लाबोखाथारो आरो आदाया थारमाने बेबि बय मोनदों आरो गोदान बिदिनो मेथाइ बिबाय थादों आं दाख्लै हैदोंमोननो न'आव ओमफ्राय जों आरो गामियाव थांदोंमोन ना मादैया हैदोंमोन आदानि बिमा मादैया नायनो थांगोन आं बाबुखौ मालाबा टाइम जाथ'वाखै बिजिमेन जाबायना दाना बिराद सरकारि खामानियाव गिदिंग्रा जादों दा लोगोफोर जोङो थिरेनपारायाव फैबाय ओमफ्राय स्टाम्प बानायनो फैबाय होजोब्बाय खनाफोरखौ नामफोरखौ ओमफ्राय दा थांनोसै समियासो जागोननो समिया ना मा मरमि गाबोन ना समिया समिया ओमफ्राय दा थांनोसै ओमफ्राय जोंहानाव दिनै बिमा मादै फैनो नागिरदों 2-3 फैगोन आरो नायनोसै नोंथांमोननो फैबा देखायनोसै आङो थिरेनपारा मेडिकेलखौ बारबोनांगौ आरो एसे बारबोनानै मबाइल कभार लायोब्ला मबाइल कभार दङ नै लोगोफोर ओमफ्राय बाजाराव फैफिनलायबाय मंगलबार बाजाराव लोगोआ कुर्ता लायोनो ओमफ्राय बेहाबो नायबाय ओमफ्राय आंहाबो लानो लुगैबाय ओमफ्राय गांसे लानोसै आंहाबो बरिया बरिया कुर्ताफ्रा सबको দেখাই আছো सबको দেখাই আছো এই দাদাৰ দোকানত আমি কুৰ্তা কিনিব আহিছো দাদা অলপ হাই হেল্ল' কৈ দিয়ক দেখাই নাই আপোনাক ইফালে হাই কম দামত দিব লাগিব এনে হাই বুলি ক'লে নহ'ব নিপিন্ধি তথাপি ইয়াৰ লগত যদি পিন্ধে নহয় একদম স্কাৰ্ট সেট বুলি ক'ব গ্যাৰান্টি মই কৈ দিম স্কাৰ্ট সেট বুলি ক'ব এইটোতো স্কাৰ্টৰ নামেতো এই ডি প্লাজোखौ लानो नागिरदों गुवारथार 250 नो बियो बेखौनो दाङि दाङि थांनानै नायबाय दङ पसन्द जाबाय नायदों र' नै बेबायदि फ्रकआ बिराद फेन्सियाव ओंखारदों फेन्सि बजाराव পৰা আনে নেকি আপোনালোকে ফেন্সিৰ পৰা আনে কলকাতা ফেন্সিটো এনেকুৱা বহুত দেখা পাইছো এনেকুৱা ফ্ৰক চবে আনে ন এইটোও মোজাं नुदों फ्रकखौ
এইটো ফ্রক না ফ্রক না ভাল লাগিছে नै रेड कालारखौ मोजां नुदो नै फ्रकआनो मेल्ला दं आंना ओंखायनो लानो बाबाय आं फ्रक नै लोगोफोर आङो बैग्रि जानो नागिरदों नै बैग्रि बागानपारानि बैग्रि बियो जा गोबाव जाबाय दिनैसो जानो नागिरदों नै दुन्दिया फानलु सिफ्लेबाय बारा जानो हाया दहायनो मोनफैदों आङो न'आव ओंखाम जानानै थोरसि सुनानै दसे मबाइल नायनानै ओमफ्राय दा 4टा जाबाय बैग्रि जानो नागिरदों नै बागानपारानिफ्राय लाबोनाय बागानपारानि बैग्रि ओमफ्राय बिबेक बिमा मादै फैनो गोनांमोन ओमफ्राय दाबो फैयासै माथो 4टायानो जाबाय फैगोन ना फैलाबा फनबो हरफिनासै